हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आं नोंसिनो मोनसे दिनै गोदान स्कलारशिपनि सोमोन्दै भिडिअ खालामनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासिम नाय। बे जोंनि आसाम गभर्नमेन्टआ एसटि स्कलारशिपखौ फोसावबाय। नोंथांमोना बेखौ दा अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन। बेनि प्रसेसखौ आं भिडिअ स्टेप बाय स्टेप खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासे नाय। बेयाव सोर बेसेबां मोनगोन, फर एग्जाम्पल बे सिगांनिखौ नुदों। नोंथांमोना बे प्रि मेट्रिक स्कलारशिप होनो बेखौ, जाय बिथांमोना जेनेबा क्लास 1 निफ्राय 8 सिमाव हाबो, बिसोरनि थाखाय 1200 बिसोरनि एकाउन्टाव हाबगोन। आरो एसटि बिसोरनि फेमिलि इनकामा 50,000नि गाहायाव जानांगोन एबा 50,000 सिम जानांगोन। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ आं भिडिअनि जोबजासिमाव खोन्थागोन। नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था, एसेबो दाना लासे, नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। जुदि नोंथाङा क्लास 1 निफ्राय क्लास 8 सिमाव हाबोबा, नोंथाङा इनकाम सार्टिफिकेट लायनायाव 50,000 सिम लिरहो एबा 50,000नि गाहायाव लिरहो। जुदि नोंथाङा क्लास 9 निफ्राय 10 सिमाव हाबदोंबा, नोंनि फेमिलि इनकामा 2 लाखसनि गाहायाव जानांगोन एबा 2 लाखसिम जानांगोन। बिनि गोजौआवबा नोंथाङा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेखौ मोनगोन जाहैबाय नै डे स्कलारा जेनेबा क्लास 9 आरो 10 सिमाव जाय फंबाय बिनानावमोना फरायो, बिसोरो डे स्कलार जेनेबा न'निफ्रायनो हान्थिनानै स्कुलाव हाबोबा बिसोरनि एकाउन्टाव 3000 हाबगोन। आरो बेयाव होनाय दं नै, जेनेबा फर एग्जाम्पल 1 निफ्राय 10 सिम डे स्कलार 1500 OBC, बे OBCनि, बे जोंनि एसटिनि। आरो बेयाव नै दं जाहैबाय क्लास 9, 10 हस्टेलार, जाय जोंनि फंबाय बिनानावमोना हस्टेलाव थानानै क्लास 10 आरो 9खौ फरायो, बिथांमोननि एकाउन्टाव 6250 थाखा हाबगोन। बेयो जास्ट एग्जाम्पल, बेखिनिल' हाबा। बेयो थायो जाहैबाय कलेज लेभेलनि सायावसो। कलेज लेभेला जाखौ लिरना हरो बेखौनो सोना हरो। जुदि नोंथांमोना थांनाय बोसोराव 2018 एन्ड 19 सेसननि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंबा, प्रि एन्ड पस्ट माने क्लास 1 निफ्राय लानानै BA, BSc, BCom, पोस्ट ग्रेजुवेट जायखिजाया कर्सनि एप्लाइ खालामदोंबा, बिनि स्कलारशिपआ दाख्लै 14 जानुवारियाव हाब्बाय। नोंथांमोना नायाखैबा आं भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होगोन। बेयाव थांनानै नोंथांमोना बोरै नायो, बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन। दानिया फैदो पस्ट मेट्रिक स्कलारशिप। बे प्रि मेट्रिक स्कलारशिप होनोबा नोंथांमोना क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 10 सिमखौनो बुजियो। जाय बिथांमोना जेन'बा मेट्रिक पास जाबाय, बिथांमोनखौ पस्ट मेट्रिक होननानै बुङो। पस्ट मेट्रिक स्कलारशिपआव BA, BSc, HS फार्स्ट इयार, सेकेन्ड इयार बिसोर गासिबो गोलैजोब्बाय। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। बेयो जाहैबाय पस्ट मेट्रिक स्कलारशिप टु ST स्टुडेन्ट इनकाम 2.50 लाख पार, माने इनकामा 2,50,000नि गाहायाव जानांगोन, अब्लासो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव नोंथांमोना नै फर एग्जाम्पल ए ग्रुपआव होनाय दं, ग्रुप कभारेज डिग्री एन्ड पोस्ट ग्रेजुवेट लेभेल कर्सिं इनक्लुडिं MPhil, PhD, इन्जिनियारिं, मेडिकेल, CA, MBA, ETC होदों नै। डे स्कलारफोरनि थाखाय पार मान्थ 5050 थाखा हाबगोन। आरो हस्टेलारफोरनि थाखाय, जाय हस्टेल थानानै बेफोर कर्सखौ फरायदों, बिसोरनि थाखाय 1200 पार मान्थ हाबगोन। बेबो मोनसे खोथाखौ क्लियारलि गोसोआव ला, जास्ट फर बे एग्जाम्पलनि थाखायल'। बियो इउनिभार्सिटि कलेज लेभेलनि सायाव थायो। कलेज लेभेला जाखौ लिरना हरो बेखौनो सोनानै हरो। बे बि ग्रुपआव दं जाहैबाय नै, बे बि ग्रुपआव नै बि फार्मा, बि नार्सिं, LLB, BFS, MA, BSc, BCom एन्ड BEd, जाय बिथांमोना BA, BSc, BCom, BEd, LLB फरायदों, बिथांमोननि थाखाय, जाय न'आव थानानै हान्थियो, बिसोरनि थाखाय 530 हाबगोन। आरो हस्टेलार, जाय हस्टेल थानानै फरायो, 820 थाखा हाबगोन। आरो बेयाव नुदों नै, नोंथांमोना C ग्रुपआव दं जाहैबाय, जाय बिथांमोना HS पास जानानै BA हाब्बाय। फर एग्जाम्पल BA फार्स्ट इयार, BA सेकेन्ड इयार, BA थार्ड इयार। BA आव मोनथाम इयार थायो, बेयाव सेमिस्टार हिसाबै 6टा थायो। जाय बिथांमोना दा प्रेजेन्टलि BA फार्स्ट इयार एबा सेकेन्ड इयार एबा थार्ड इयार, बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव नै पार मान्थ बेयाव 300 थाखा हाबगोन। आरो जाय बिथांमोना हस्टेल थानानै फरायो, बिसोरनि थाखाय 750 हाबगोन। आरो बेयाव दं नै ग्रुप D आव दं जाहैबाय मेट्रिकुलेसन लेभेल नन डिग्री कर्स, जाय बिथांमोना मेट्रिक पास जानानै डिग्री कर्स लायालासिनो, जेन'बा नन फर्मेल नन डिग्री कर्स, बिथांमोननि थाखाय जायखिजाया माबाफोर कर्स लादोंबा बेयाव नै 230 डे स्कलारनि थाखाय आरो हस्टेलनि थाखाय 380 हाबगोन। बेयो मोनसे खोथाखौ क्लियारलि गोसोआव ला। नोंथांमोना बे जास्ट एग्जाम्पलनि थाखायल'। बेखौ जोंनि आसामनि ट्राइबेल वेलफेयारा फोसावदों। बे स्कलारशिपआ दाख्लैनिफ्राय जाबाय। नोंथांमोना जुदि मोनथियाखैबा एप्लाइ खालामनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नाय। बेखौ अबाहाय एप्लाइ खालामनांगौ आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। जास्ट बियो एग्जाम्पलल'। बियो नोंथांमोना बेयाव बेसेबां BMA BA फरायनायाल', PhD फरायनायाल' बेसेबां हाबो, एफा एसेल' बेफोरबायदिया जेन'बा
PhD MA BSc फरायनायनि थाखाय बेफोरबायदि 500 550 जेबो जाया बिनिफ्राय बांसिन हाबनांगौ नोंथांमोना बिदि साननाङा बेयाव बेसेबांल' मोनगोन बेखौ टटेल खालामोबा 10,000 जाहैगोन बे बेखौ कलेज लेभेलनि सायावसो थायो लिरना हरनायनि सायावसो बिसोर सोना हरो कलेज इउनिभारसिटि लेभेलनि सायावसो थायो नोंथांमोना मा नांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन भिडिअखौ नायलांबाय था प्रसेसखौ जागायदिनि भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसननो बायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयावनो साबस्क्राइब बटन नुखागोन लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला जाहाथे आं बिदिनो गोदान साख्रिफोरनि आपडेट स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना नों बाहायग्रा जायखिजाया ब्राउजार क्रम एबा अपेरा मिनि एबा इउसि ब्राउजार जायखिजाया नों बाहायग्रा ब्राउजारखौ अपेन खालामनानै ला बिनि उनाव गुगोल सार्च बाराव टाइप खालामनायनि उनाव नोंथाङा NSP टाइप खालाम बेनि उनाव सार्च खालामनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन नोंथाङा बे पेजखौ नुदों बे फार्स्ट पेज फैनायावनो क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बोख्लायनायनि उनाव बोखोनायनि उनाव नोंथांमोना नैबे स्टेट स्किम नुगोन बेयाव नुदोंना नोंथांमोना बेयाव स्टेट स्किम नुगोन बेयाव नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनायनि उनाव जोंनि आसामाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुगोन नै बोख्लायथार नि थाखाय आरो नैबे जोंनि STआ बबेबा क्लासना जायाखै नैबे पस्ट प्रि मेट्रिक स्कलारशिप टु ST स्टुडेन्ट आं दहायनो नोंथांमोननो खोन्थाखादों नोंथांमोना दाननानै नायबोदोंबा जेबो बुजिनाय नङा क्लास 10 सिम लागोन बेखौ प्रि मेट्रिक स्कलारशिपआ नैबेयाव होनाय दंखायो बिथांमोननि स्कलारशिपआ अनलाइन एप्लाइ जाबाय बियो 29 फेब्रुवारिसिमल' जागोन नोंथांमोन अपेन टिल 2 फेब्रुवारि अपेन टिल 10 बेयाव नै नोंथांमोना नुदों बेबायदि 11 मार्चसिम जागोन बियो अपेन टिल होनाय दंखायनो नोंथांमोना बेयाव एप्लाइ बेखिनि समाव एप्लाइ खालामनो हागोन बेयो OBC नि आरो पस्ट मेट्रिक जोंनि पस्ट मेट्रिक स्कलारशिप नै ST फोरनि माने जोंनि पस्ट मेट्रिक बै फंबाय बिनानाव जेनेबा HS पास जाखांबाय सरि मेट्रिक पास जाबाय HS फार्स्ट इयार हाबबाय HS सेकेन्ड इयार हाबबाय BA हाबबाय BSc हाबबाय BCom हाबबाय LLB हाबबाय सोरबा BA बेफोरबायदि बिथांमोननि थाखाय बेयाव नै ओरै लांनानै साइडआव लांनानै नोंथांमोना बेयाव एप्लाइ नुखागोन एप्लाइआव नोंथांमोना क्लिक खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन बेयाव एप्लाइआव क्लिक खालामबानो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोनहा नै बेयाव एप्लाइ नुदोंना बेयाव क्लिक खालामनानै एप्लाइ खालामबानो जाबाय आरो जाय बिथांमोनहा दाखालिसो माने 2018 आरो 19 सेसननि स्कलारशिपखौ मोनखांबाय बिथांमोना लगइनआव होनानै रिनिउवेल स्कलारशिप नैबे 2018-19 आव क्लिक खालामनानै रिनिउवेल खालामनानै ला बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगौ आं नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बेखौ नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ जुदि माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव थांनानै कमेन्ट खालामनो हागोन आरो जों सोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालाम जाहाथे बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ मोनथिनानै एप्लाइ खालामनानै बिथांमोनाबो एफा एनै फैसाखिनि मोनो बयबो समानै मोनगोन बेयाव बारा खम गैया बे कलेज लेभेलनि सायाव कलेजआ जेखौ लिरना हरो बेखौनो मोनगोन नोंथांमोना नोंथांनि लोगोनोबो शेयार खालाम नोंथाङा साननाङा आं हारसिं बानायखौ मागोन आंल' मोन्थों बेबायदि साननो नाङा नोंथाङा नोंथांनि लोगोनोबो खोन्था शेयार खालामना हो जाहाथे बिनियाबो फरायनायाव एफा एनै खाथा फावथेन बायनो मोनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंसोरो बे वेबसाइटआव हाबनांगोन हाबनायनि उनाव नोंथांमोना स्कुलनिफ्राय नोंथाङा जाय स्कुलाव फरायदों बै स्कुलनिफ्राय नोंथाङा बनाफाइड सार्टिफिकेट लानांगोन बनाफाइड सार्टिफिकेट माने नोंथाङा बनाफाइड माने रिडिंखौनो होनो नोंथाङा रिडिं सार्टिफिकेट प्रिन्सिपाल एबा हेडमास्टारनिफ्राय लाबोनांगोन बेनि उनाव नैथियाव नोंथांनाव बेंक एकाउन्ट थाथारनांगोन जुदि नोंथांनाव बेंक एकाउन्ट गैयाबा नोंथांनि बिमा बिफानिखौ होनाया जानाय नङा नोंथाङा बिमा बिफाजों जइन्ट एकाउन्ट दंबा जागोन खिन्थु
दस्रा बिमा बिफानिखौ होनोसै होनबा नोंथाङा जानाय नङा। नोंथांनि निजा बेंक एकाउन्ट थानांगोन आरो थामथियाव जाहैबाय कास्ट सार्टिफिकेट थानांगोन। आं ST आं OBC होनायनि नोंथाङा जायखिजाया प्रुफ नोंनि कास्ट सार्टिफिकेट थानांगोन। आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय रिडिं सार्टिफिकेटनि खोन्थाबाय, बिनि उनाव बेंक एकाउन्ट, कास्ट सार्टिफिकेट, बिनि उनाव नोंथांनि पासपर्ट नोंनि बै गोदोना सिगां लानाय पासपर्ट खौहाय लायो ना गेटआ लायो बे नोंनि सायाव, जायखिया पासपर्ट नांगौ। पासपर्ट थार्डआव नांगौ जाहैबाय नोंथांनि सिगनेचारबो नांगौ। नोंथांनि सर्ट होयो ना फुल होयो, नोंथांनि गेटआ कुर्ता होयो ना मायो बे नोंनि सायाव, नोंथांनि सिगनेचार नांगौ। थामथियाव बेसेबां जालांखो आं मिथिला, जायखिया इनकाम सार्टिफिकेटबो नांगौ। नोंथांनो आं बुंखाबाय भिडिअखौ नोंथाङा दाननानै नायबोदोंबाथ' बुजिनाय नंला, नोंथाङा बोनानै नायफिन बेसेबां फरायनाया बेसेबां इनकाम, माने बेसेबां इनकामसिन जानांगौ। नोंथाङा जेन'बा क्लास 1निफ्राय 10सिम फरायनायबा बेसेबां इनकाम जानांगौ, क्लास 1निफ्राय 8सिम फरायनायबा बेसेबां इनकाम जानांगौ, बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो सिगाङावनो खोन्थाबोखाबाय। नोंथांमोना दानबोदोंबा बुजिनाय नङा। जाय सिबां होदों बेसेबांल' इनकामखौ लिरनानै लाहोबो बै सार्कोल अफिसनिफ्राय, नङाबा नोंथांमोना बाराबा बे स्कलारशिपखौ हाबनाय नङा। नङाबा नङाबा आंखौसो बदनाम होगोन बे फेक भिडिअ बानायो मायो होननानै। नोंथांमोना आं खोन्थाजोबखाबाय बे प्रसेसखौ। जुदि नोंथांमोना बानायनो रोङाबा मबाइलावबो बानायनो हायो, नाथाय नोंथांमोना रोंनाय नङा। ओंखायनो बबेबा कम्पिउटार दखानाव थांनानै नोंथांमोना बानायहै। मानो बेयाव फैसानि खोथा दं, नोंथांमोना एफा एनै फरायनायाव मोनगोन। ओंखायनो आं नोंथांमोनखौ रेकमेन्ड खालामो नोंथांमोना कम्पिउटार दखानाव थांनानै, बे गोरों कम्पिउटार दखानाव थांनानै नोंथांमोना बानायहै। बेयाव बांद्राय लाया, 60 थाखासो लाथारबाबो 80 थाखा बेफोरबायदि लागोन। नोंथांमोना बेखौ बानायहै आरो नोंथांनि गासिबो डकुमेन्टसखौ लांफा। नोंथाङा जायखिजाया जेरावखि फराया माने मार्कशिट नाम्बारखौथ' नांथारखागोन। आं इस्किनि पास जाबाय, नै आं इसिबां मार्क मोनदों बेबायदि होननाय प्रुफ सार्टिफिकेटखौ नांगोन। नोंथाङा बेखौ लांफानो दाबाव। गोलावखिनि सम दं, नोंथाङा बेखौ लासै लासै एफानि एफा बुथुमनानै लानानै लास्ट स्टेजसिमाव बानाय। जुदि नोंथाङा माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव गोखा गोदै कमेन्ट खालामनानै बुंहर, रायो ना मायो, जायखिया बुजियाखैबा बुजियाखै। आं नोंथांमोननो लेपटपाव एबा मबाइलाव बानायथिनानै होनो हागौ। नोंथांमोना जुदि बुङोबा आंनो बानायगोन होननानै, जुदि नोंथाङा माबाफोर मिस्टेक जायोबा बेयाव आंनि दाय गैया, आं बुंखायो। खिन्थु नोंथांमोना बेखौ लोगोफोरनो शेयार खालामना हो आरो भिडिअखौ लाइक खालाम। नोंथांमोना बेखौ फेकसो मासो होननो हागौलाय, ओरैनोबा जा दुस्थ' गथ'फोर दं। नोंथांमोना आसा खालामो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामगोन। आरो सरि नोंथांमोना बै एप्लाइ खालामनायनि उनाव मोनसे मा मोनबोगोन, एप्लाइ खालामनायनि उनाव मोनसे मा होनांगौ जाखो, एक्न'लेजमेन्ट माने मोनसे स्लिप बायदि मोनगोन। बेखौ नोंथांमोना जेरक्स खालामनानै नोंथांनि कलेज स्कुल हेडमास्टारनो गथायनानै होनांगौ। आरो नोंथांमोना बेखौ मोनसे फिउचारनि थाखाय मोनसे जेरक्स खालामनानै नोंथाङाबो ला, मानोना बेखौ रिनिउवेल खालामनायाव नांगौ। जुदि नोंथांमोना बुजियाखैबा आं बुंखाबाय दहायनो, होमबाबो गले गले बुंखायो, भिडिअनि कमेन्टआव थांनानै कमेन्ट खालामनानै सोंनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम, गाज्रि मोनदोंबा डिसलाइक खालाम, आरो बुजियाखैबा सों, आरो बुजिखायोबा सिरि नायनानै बानायहैदो। आसा खालामो दिनै भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना मोजां मोनबाय। आंनि बुंनाया एफाग्राब मानि मोजांबो जाया, मानोना आं गोदानसो। जायखिजाया आं नोंथांमोननो इनफरमेसननि थाखायल' भिडिअखौ बानायदों। नेट पेकआबो बांद्रायो, बाहायजोबनो हाया। जिअ जाहैबाय, मुकेश आम्बानिया फ्रि होलाबायो, ओंखायनो उफाय गैया। भिडिअ खालामनानै आपल'ड हगारलाबायबाय, एसे खमाय फोजोबनो हायो खोमा साननानै। बेनो आंनि टारगेट। नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि स्किमनि सोमोन्दै मोनथिनो हायो। सासे फंबाया जोंनिया कमेन्टआव होगासिनो दं, बिथांनो PM किसान बेखौ बोरै एप्लाइ खालामो, बिथाङा बेखौ सोंगासिनो दं। आं बिनि भिडिअखौ गाबोनहाय आपल'ड खालामगोन। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। जाय बिथांमोना PM किसान samman nadhi योजनाखौ एप्लाइ खालामाखै, मानलि जेनेबा बोसोराव 6000 हाबो, बेखौबो नोंथांमोना नायनानै लानो हागोन। भिडिअनि डिसक्रिपसनाव बेफोरनि लिंकखौ होगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो। भिडिअखौ मोजां मोनो लाइक खालाम आरो शेयार खालाम। नोंथांनो थेंक इउ।